चिरांनि बिजनी थेंफाख्रि फोथाराव खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जुथुमाया दिनै थुंगेबाय। बिजनी बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव खुंजानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जुथुमाया मेहेरगोनाङै जोबलांबाय। थांनाय 9, 10 आरो 11 जानुवारि खालि 3 साननि हाबाफारिजों खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि दिनै जोबथा साना हारिमुआरि हानजासुनाय हाबाफारिजों जागायो। भुटाननि हारिमुआरि हानजाजों लोगोसे सा सानजानि गुबुन गुबुन हारिफोरनि हारिमुआरि हानजासुनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर'आ। बेनि उनाव मिरु आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिनि मासि सामलायनायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। बे गेवलां मेलावनो आसामनि मन्त्रि पल्लब लोचन दास, एमपि रोनगोरा नार्जारि, एमपि जयन्त बसुमतारी, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि आफादगिरि रमेश चन्द्र भारद्वाज, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी, निर्मल कुमार ब्रह्मनि अनगायैबो गोबां दैदेनगिरि सानसुमैफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि मोनद' जौगानाय हारिनो एसटि मान होनायनि सायाव होबथानाय, बड'लेण्डआवबो गुबुनारिफोरखौ होस्रांनाय, बे सरखारि फरायसालिखौ सरखारि खालामनाय, बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय हाबा मावनो थांखि नाजावो मिरु आफादनि जोबथा थान्दै मेलाव। फैगोन दा बेनि सिगां जोङो मैया बर' थुनलाइ आफादनि जेनाखि जोबथा थान्दै मेल जोङो बेवहाय सावरायनानै माखासे थांखि जों नाजावदों। गिबियावनो जाहैबाय जे जोङो एसटि जायनाखि मोनद' हारिफ्रा एसटि बिबाय थादों बेखौ जोङो खुनु पयदे माने होआ होननानै जों थांखि लादों। बेवहाय एसटिआ खहा जाया होननाय बाथ्रा गैया, बिसोरनो होब्लानो जोंहा खहा जागोन बेखौ नुहुरनानै जोङो बे थांखिखौ लादों। बेजों लोगोसे जोंनि मोनसे थांखिया जाबाय जे दिनैनि दिनाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ओरैबायदि माखासे खामानि मावदों आसामाव, जाय खामानिया बिथाङा उन जोलैनि थाखाय नोजोर होनानै खामानि मावदों। जेरैहाय जायफ्रानाखि इलिगेलि फैनानै हा लादोंमोन, गोदो सरकारि हाखौ लादोंमोन, दिनै बिथाङा बेखौ होखारबाय थादों आरो बे होखारनाया जोंना बिटिसिआवबो जानांगौ। मानोना दिनैनि दिनाव बिटिसिआवबो बेबायदि गोबां सुबुं दङ। जोङो राजखान्थि बिथिंखौल' नायबा जाया, जोंहा जोंनि इयुन जोलैनि खोथाखौ जों साननांगोन। बेखायनो जों दिनै सरकारखौ स्पष्ट भाबै बुंगोन, आसाम सरकारखौ जों दिनै खावलायगोन, मानिजाथाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायगोन जे आसामाव जानाय इलेक्सना जोंनावबो जानांगौ। नाथाय नैबे बाथ्राखौ बिथाङा नोजोर होनांगोन जाहाथे आसामाव थानाय जोंनि थागिबि बर' फिसाफ्रा खुनु जायगायाव होखारजाया। मानोना जोंहा बेवहाय थानो हानायनि मोन्थाय दङ। थिग बेजों लोगोसे जोंहा माने जोंनि जेनोखि सरकारि जायै फरायसालिफोर दङ, एलपि, एमइ, जोंहा हाइ स्कुल दङ, सिनियर सेकेन्डारि दङ, कलेज दङ। बेनि बेलायाव जों मिथिदों जे आथिखालनि बिटिसि गभर्नमेन्टआ मोनसे गोदान आयेन बानायदों बिथांमोना। बे बानायनायनि गेजेरजों जाहाथे गासैबो फरायसालिया थांजोबो, काउन्सिलाइज जायो ना मा जायो जों मिथिया, नाथाय गासैबो फरायसालिफ्रा, गासैबो कलेजफ्रा थांजोबनांगौ बेखौ जोङो हास्थायदों आरो बेनि सोमोन्दै जों थांखि लादों। बेजों लोगोसे जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय जायनाखि एरियाया जोंहा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोरोबथाजों हाबदोंमोन। दा बेवहाय जों खोनानो मोन्दों आथिखालनि आइएएस खौनो होन बा डिअफ्रानो होन, बिथांमोनहा बुंनो नागिरदों जाहैबाय जे बै ओनसोलनि फरायसालिखौ जों लानो हाया। नाथाय जों खावलायगोन बे बिथिङावबो जोंहा आथिखालनि बिटिसि सरकारा बा जोंनि मानिजाथाव बिटिसिनि गाहाय आरो लोगोसे जोंहा सोलोंथाइ बिफाननि इएम बिथाङा बे बेलायाव माखासे दायित्व दङ होननानै जों सानदों। बिथाङा बे खामानिखौ मावगोन, जोंनि हास्थायनाय।